दिनै जोङो बड'सा गुदि बर' थुनलाइ आफाद दिनै जोंहा हा लानायनि मोनसे हाबाफारि दङमोन। बर' बिटिसिनि गभर्नमेन्ट जों मालाबानो जोङो जोंनि बड'सा गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै जोङो 2 बिघा हा जों सोरखारनियाव बिदोंमोन। दा बेखौ जोंनो सरकारा जोंनो मोजाङै दिनै जोंनो गथायना होदों। दा बे लेखायै जों दिनै सरकारि भाबै फैनानै जोंनो दिनै हाखौ गथायना होबाय। बे लेखायै जोङो दिनै गभर्नमेन्टआ जा जोंनो होबाय बेखौ जों मोजाङै दिनै जों आजावना लाबाय। आरो बेयावहाय जों गुदि बर' थुनलाइ आफादा जोङो गोजोननाय मोनदों। बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनो बड'सा गुदि बर' थुनलाइ आफादनो जानाखि जोंनो सुबिदा खालामना होबाय, बेयाव आं गभर्नमेन्टखौ रोजा रोजा साबायखर। लोगोसे जोंनो जोंनि बड'सा गुदि बर' थुनलाइ आफादनि गासै थुनलाइ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौबो आङो साबायखर बावगोन। दिनैनि बे हाबाफारियाव बयबो लोब लोब फैनानै जोंनि जिथुनाखि हा लानाय हाबाफारि बेखौ जाफुंहोनायनि थाखाय जों दिनै फरायसा आफाद आरो जिल्ला थुनलाइ आफाद बेखौ दिनैनि बे हाबाफारियाव जों बाहागो लाफैदों। बिथांमोनखौबो आङो साबायखर बावगोन, जिहेतु दिनैनि बे हाबाफारियाव बिथांमोनाबो जोंखौ गोबां मदद होफैनायनि थाखाय। आरो बे हाबाफारियाव दिनै जोंजों खैराबारि आन्सलिक बर' फरायसा खौसे आफाद, खाग्राबारि आन्सलिक बर' फरायसा खौसे आफाद, भेरगाव बर' फरायसा खौसे आफाद, बिथांमोनजों लोगोसे जोंनि भेरगाव जिल्ला बर' साहित्य सभायाबो जोंजों दिनै बाहागो लाफैदों। बिथांमोना जोंखौ गोबां मदद होनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोंखौ जाफुंसार जाहोनायाव बिथांमोननि गोबां अबदान दङ। बेयाव आं बिथांमोन बयखौबो साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। खावलायबावगोन, दिनैनि जिथुनाखि जों हा लानाय हाबाफारि, बे हा लानाय हाबाफारियाव जोंनि राव थुनलाइखौ फेहेरनो थाखाय, ओनसोलनि सुख सान्तिखौ गोजोनखौ हास्थायनानै जों दिनै जोंनि थुनलाइखौ फेहेरनो थाखाय, जोंनि राव हारिमुखौ फेहेरनो थाखाय जोङो हारिनि खामानि मावलांनायनि गेजेरजों जोङो जोंनि बे हाबाफारिखौ एबा हा लानायाव जाहाथे गुबुन रावबो जेबो गाज्रि साना, बेवहाय जोङो खालि जोंनि हारिमुनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावगोन। बेयाव जोंहा गुबुन सानना बा गुबुन जेबो खोथा गैया। जोङो समाजखौ दैदेनलांनो थाखाय बा थुनलाइखौ सिबिलांनो थाखाय बा थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ जों मावफुंनाय जादों।